उन्दै गथ'खौ जेनेबा लावथिजों बाग्राय बा मोसौ बायदि बुनाया जोंनि थाखायनो बिराद खहा आरो गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसे फिन बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोफोर। दिनैनि टपिकआनो जागोन आरोना सासे सिस्टारखौ मोसौ बायदि साजा होनायखौ नुनो मोन्दों भिडिअनि गेजेरजों। लोगोसेयै मानो बेफोरबायदि साजा होदों आरो मानो बिदि जाखो बेनि थाखाय जों फंनैसो बाथ्रा मिथिगोन आरोना लोगोफोर बे भिडिअनि थ्रुयै। भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासे नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर। भिडिअखौ आङो ससे क्लिप होनो हागोन, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। हेलौ नै मानसिया ओमफ्राय माने खोनादों होनना खोनाबाय दं नोङो फननि नाम्बार दंना गैया मबाइलालाय नोंनिया भिडिअखौ नुनानै बिराद दुखु मोनदों आरो लोगोफोर बिराद दुखु फोरमायदों आरोना कमेन्ट सेक्सनफोराव। माने आङो फेसबुकनिफ्रायसो मोन्दों नालाय भिडिअखौ, माने बिराद दुखु मोननाय फोरमायदों मानि थाखाय बिदि जाखो, जाहोना मामोन, बिनि थाखाय बहुत मानसिफोरा माने दुखु मोननाय फोरमायदों आरो। बिनि थाखायनो आं फंसे बाथ्रा बुंनो होननानै भिडिअखौ लाना फैदों। मानसि गोरोन्थि जाबा निमाहा होबानो जाबाय। आं बेखौनो बुंनो सानोखि उन्दै गथ'खौ जेनेबा लावथिजों बाग्राय बा मोसौ बायदि बुनाया जोंनि थाखायनो बिराद खहा आरो। माबोरै खहा होनना बुङोबा, मोजां मानसिखौ मोसौ नङा जुनार नङा बेफोरबायदि माने एकदम मेगननि सिगाङावनो खास्रि बिस्रि बुनायखौ नुयोब्ला बिराद दुखु मोनो आरो नायग्राफ्रा बिराद दुखु फोरमायो आरो। बिनिखायनो माने जोङो मानसिसो नालाय, जोंनाव साननो हानाय हनो हानाय जोंनि इसोरा जोंनो दिमाग होदो नालाय, बेनिखायनो जों माने बेफोरखौ जोङो माने सायसेन्थियै जेनेबा गामिनि रायजो राजा दं हिसाबै माबाफोर जेनेबा गिदिर दायफोर जेनेबा सिस्टारा मावमारदोंब्ला बेखौ जेनेबा गामिनि संसार जाखानाय हिसाबै दैदेनगिरि जेनेबा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट थायो नालाय, जेनेबा गावबुराफोर थायो नालाय, बेखौ माने समाधान खालामनो हायो आरो। बे माने एकदम बिभिन्न फिसा बाथ्रा आरो बेफोर माने गुदि थांखि माबाफोरा बाथ्राफोरा मा जामारदों बेखौ जेबो मिथिना मोनाखै। जेनेबा बिदि सायसेन्थियै नायनानै जेनेबा संबिजिर खालामोमोनब्ला सायबिजिर खालामोमोनब्ला माने मोजां जागौमोन आरो। मानसिखौ मालाबाबो बुग्रोनानैसो सिदा खालामनो हाया आरोना। मानसिखौ मोजां जिरायनो हो, मोजां सावराय, जेनेबा नोंसोरजों रायज्लायनो गिदिंबा बिदाफोर दङब्ला मोजां सावरायनानै गुदि बाथ्रा गुदि बिजौफोरखौ मोजां सोंनानै जेनेबा लानानै माने समाजखौ रायजो राजा दं हिसाबै माने बेखेवनानै होयोबा मोजां जागौमोन आरो। मोजाङै सायसेन्थि माने मिलायना होबा मोजां जागौमोन आरो। बेफोरबायदि माने खनसेनो माने मानसिखौ बुग्ला सिदा खालामनो हाया। जेनेबा बेबो मानसिसो नालाय, नङाबा बेबो मानसिसो नालाय, ओंखायनो माने बेखौ साजा होनो नाङा। जोंहा समाज दं हिसाबै समाजजों मोजां माने गोरोबनानै जेनेबा सायसेन्थि खालामनानै माबानो होनांगोन आरो। बेनिखायनो जोङो बेखौनो बुंनो सानोखि मानसिखौ बिदि माने खास्रि बास्रि बुयोब्ला मालाबाबो माने समाधानाव थिग जाया। जोंनि बर' समाजनि दा गुबुंले जागोन आरो। दायखौ मोन्दों होननानै दायखौ मोन्दों होनना बुंबाबो जाया आरो। बे मानसिसो नालाय ना लोगोफोर, बेनिखायनो माने एसे नायनानै खालामना होनायबा मोजां जागौमोन। बेनिखौनो मानसिफ्रा गासैबो दुखु मोननो फोरमायदों। बे भिडिअनि बिखय मा जामारदों बेखौ सोरबाफोर मिथियोब्ला बे आंनि कमेन्ट सेक्सनाव खोन्थाबानो जाबाय लोगोफोरना। आङो माने मिथिनो लुबैदों आरोना। फेसबुकआवसो मोनदों दहाय आरोना, बेनिखायनो माने आं रि-आपल'ड होफिननाय जाबाय। फेसबुकआवसो मोनदों जायो लोगोफोर, आं रावबो भिडिअ खालामना लाबाखै, फेसबुकआवसो मोननायखायसो होदों आरो। बे कमेन्टआव माने मानसिफ्रा बिराद दुखु मोननाय फोरमायदों। बेनिखायनो थाखाय माने आं भिडिअखौ माने हगारफिननाय जाबाय। माने सोरबाफोर मिथियोब्ला कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। एकदम खास्रि बास्रि माने ओरैबायदि बुदों आरो मा दाय मावखो बे सिस्टारा। लोगोफोर दिनैनि गासै भिडिअखौ सेयार खालामनानै हो आरो सोरबाफोर मिथियोबा कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअआ एसेनोसै ना लोगोफोर, एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। जै बर' हारि।